डिसेम्बर सफैबायमोनलाय जानुवारि होनलायबाय दा नाथाय खामानि मावदोंल' होनखायो खामानि मावदोंल' होनो ओरै एबसुनिफ्रायबो दिपेन बर'आ खामानि मावदों होनना बुङो ओरै प्रमद बर'आबो खामानि मावदों होनना बुङो एसएनडिबि अइल फारिसेसनाबो खामानि मावदों होनना बुङो नै 4 बोसोरसै रिहेबिलिटेसननि मुंख्लंफोरनि मुंखौनो दालासैलाय रावबो आं जनजाति धर्म संस्कृति सुरक्षा मन्चनि चिरां डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट आं दिनैनि प्रेस मिटनि खारना जादों मा दाख्लै 20 तारिखआव हाग्रामा ब्रिजआव चिरां डिस्ट्रिक्ट थाना आमगुरि बेहाय सासे बर' ड्राइभारखौ गाग्लि खुनुरुखुमै बुथारनायनिफ्राय थैनायनिफ्राय बासिदों बे मोनसे बिटिआर ओनसोलाव बिटिसिआव जास्ट थानायाबो थानानि पुलिसफ्राबो दंमोन एकदम गाख्रेब बुनायखौ नुनानै आं दिनै प्रेस मिट खालामदों ओमफ्राय बे जेहादी संगठनफोरखौ आं दिनै बे मिडियानि थ्रुयैनो वार्निं खालामदों जे बेबायदि जेहादी संगठनखौ जोङो खुनु प्रश्रय होनाय नङा ओमफ्राय बिटिआर सरकार प्लास आसाम सरकार आरो भारत सरकार बेखौबो गोख्रोङै होनहरनाय जाबाय जे जाहाथे बर'नि उपराव बिदि अत्याचार खालामनायखौ बा जनजातिनि उपराव बिदि अत्याचार खालामनायखौ सह्य खालामनाय नङा दिनै बिटिआर होनो गिदिर गारि लानानै मानसिफ्रा बेरायो खिन्थु बेखौ रावबो कन्डेमनेसन खालामनो साहसबो फैयाखै अन्थाव बाथाव बर'खौ बेखौ गाग्लि मैया आङो हस्पिटालाव खबर लादों हस्पिटालाव खबर लाबा बे बिथाङा मैया ओंखारलांबायमोन थिग 2टासोआव रिलिज जादों हाराया 4सो बायदों आं होनबाय नों हारा 4 बायनानै बोरै थांखो होननानै आं एसे एनैबाबो साहाय्य होगौमोनबाय आं अननानै ओमफ्राय बे होनबाय फैसायानो गैया बेनाव रावबो साहाय्यबो गैया सरकारिबो गैया बेसरकारिबो गैया बे रिलिज जानानै कसुगाव गावनि न'आव थांबाय आरोखि बे मोनसे अत्यन्त बेदनादायक दुखुनांथाव काहानि जादों आरोखि माने दा बर' समाजाव प्रत्येक अर्गानाइजेसनाव बेखौ इनिशियेटिभ लानांगौ आरो कन्डेमनेसन खालामनांगौ आरो बेनो जथ'पजुक्त साहाय्य होनांगौ जाहाथे बिनि फरियालाबो सोलिथों आरो बिनि ट्रिटमेन्टआबो जाथों ओमफ्राय बै कालप्रिटफोरखौ इमिडियेट बे भिडिअ फुटेजाव नायनानै हमजोबनांगौ सोर दंमोन आरो बेबायदि बिसोर बार खालामबाय थागोन बेहाय बर'फ्रा गथ'फ्रा ट्राइबेल गथ'फ्रा बा नन ट्राइबेलाबो बाव आड्डा मारियो बेखौबो माबा मोनसे खारन खालामनानैसो बुग्लि हरजोबगोन बिसोर दा टारगेट दङ प्रत्येक जायगायाव बिसोर दखान सहराव लौथि अस्त्र लानानै थायो जै चान्स मोनबाय बिसोर एटाक खालामबाय बे जेहादी संगठना बेसोर गासिबो एक्टिभ जोंनि मानसियाथ' एक्टिभ गैया बर'फ्राथ' एक्टिभआनो गैला दा आं बेखौ अनुरद खालामो जाहाथे सरकारा बेखौ गोख्रोङै पदक्षेप लायो बिटिआर सरकार बा आसाम सरकार प्लास भारत सरकाराबो बेखौ नायनांगौ दरकार दं सारा जेहादिया बिटिएडिआव भर्ति जानानै दं क'क्राझारावबो आं गिदिंबाय थायो नायबाय थायो दिप्लाय बिलावनो गासिबो हाबजोब्बाय खुनु संगठन लिडारफ्रा गारि लायै गिदिंजोबो गासिबो खुनु रावबो दाबो मोनसे बुङा ओमफ्राय जोंनि एमपि दाङरिया जयन्त बसुमतारीखौबो बार अनुरद खालामो जाहाथे बिथाङाबो पार्लियामेन्टआव बे खोथाखौ बुङो पार्लियामेन्टआव बे पुटआप खालामो जाहाथे बेहाय आनअथराइज बांलादेशी मानसिया बिटिआर ओनसोल बा आसाम ओनसोलाव थानो मोननाय नङा इमिडियेट बेखौ स्पट सार्भे खालामनांगौ बेखौ आं दिनै जनजाति धर्म संस्कृति सुरक्षा मन्चनिफ्राय डिमान्ड खालामबाय ओमफ्राय बे आन्दलना बेयावल' नङा सारा आसाम भारतआवबो बे जिनिसखौ पुटआप खालामगोन होननानै आङो माने दृढ़ पदक्षेप सिन्ताधारा लानानै दङ गोजौनिफ्राय गाहायसिम बे जिनिसखौ बिसोरखौ होखानांगौ जाहाथे बे जेहादी संगठनखौ टटेलि खतम खालामनांगौ दा बेखिनिनो आंनि बुंनाया आरो रायजो राजाफ्रा बे खेत्रआव सहाय सहयोग खालामनांगौ गथाय जनजाति हक नन जनजाति हक सनातनी गासिबो बे जिनिसखौ दृढ़ पदक्षेप लानांगौ नङाबा बेयाव थांनानै थानाया बे बांलादेश खालामगासिनो बिटिआर ओनसोलखौ साहा ओरै आफार आसामाव होखारजानाय बेयाव हाबफैजोब्बाय रावबो नाया हाजार लाख पपुलेसन जानानै दा भर्ति जानानै दङ रावबो नाया खालि गारि लायै गोसोम गारि लानानै गिदिंबाय थायो मानसिफ्रा जोंना लिडारफ्रा आं बेखौनो अनुरद खालामो जाहाथे बेखौ तीव्र तदन्त खालामनानै कालप्रिटखौ पानिशमेन्ट खालामो इमिडियेट दा खुनु पुलिसाबो केस रेजिस्टार लायाखै दाख्लै आमगुरि पुलिसाव फैदोंमोन बिसोर बेसाराफोर केस होनो खिन्थु बिसोरबो रेजिस्टार खालामाखै केसखौ जोंनो हमगासिनो होननानै खिन्थु हमदोंना हमाखै दा बेखौ आंहा डाउट दं दा चिरां डिसि प्लास चिरां एसपि खौ आं अनुरद खालामो बे मिडियानि माध्यमै जाहाथे एमएलए एमपिआबो जोंनाबो कनसियास जायो जे बे जिनिसखौ तदन्त खालामनांगौ आयेनखौ आखायाव लानो रावबो अधिकार गैया आंबो गैया बे जेहादीफ्रालाय अबेनि बिलाय सोर बिसोरलाय आयेनखौ लानो
दा आं बेखौनो बुंनानै दिनै माबाखौ एसेखिनियाव फोजोबनाय जाबाय।